धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां नलबारि गोजौ फरायसालियाव गगामुग आरो धेमाजि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मावथि जथुम वर्कर्स मिटखौ धेमाजि हालामनि सिङाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे मावथि जथुम खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मनरन्जन बसुमतारी, आफादगिरि मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बेवहायनो फारियै बाहागो लायो प्रभात बसुमतारी, EM/MSc जुनाराम ब्रह्म, लेङाइ बुंथिगिरि मिरु UPBO बानेश्वर गयारी, मावख' नेहाथारि मिरु UPBO रातिराम बसुमतारी, आफादगिरि धेमाजि जिल्ला UPBO सानसुमा बसुमतारी, आफादगिरि बोखावि लखिमपुर जिल्ला EXBLT अनसाय आफाद अशोक दैमारी, लेङाइ नेहाथारि धेमाजि जिल्ला UPBO आरो सर्गे बसुमतारी, आफादगिरि गगामुग दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बिथांमोना गाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। दिनै जितु गगामुग दख'रा आरो धेमाजि दख'रा मोननै दख'राजों जुथाय बे नोलोबारि गोजौ फरायसालियाव जितु खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मावथि जथुम जानानै थाङो। बे मावथि जथुमाव आंखौ आलासि महरै लिंहरनायखाय नोंथांमोननि निउस चेनेलनि दारै आं बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावबाय। आरो बे मावथि जथुमाव जोङो जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु जाना थांबाय BTR सुक्ति, बे सुक्तिनि सागानगिरि हिसाबै BTR सुक्तिनि जेब्लाक दफाफोर बेसेबां मावफुंजाखो आरो मा जाना दं जों बिनि सायाव गुवारै सावरायो। बिसेसकै जिहेतु जोङो बे सुक्तिनि दारै BTRनि बायजोआव मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय। बे काउन्सिला मोननायनि उनाव जिहेतु बिनि दाफुंनायनि जिथु आद्रा थाबाय, बे आद्रा थानायनि सायाव जों गुवारै सावरायो। बिनि गामि सोसननाय, समस्ति दानायनि सायाव सावरायो आरो सरकारा बेखौ मानो लेहेम खालामदों बिनि सायाव सरकारनि सायाव एसे सोंखारिनाय जायो आरो बेखौ थाबैनो गोख्रों मावनो थाखाय सरकारखौ जों नारसिननाय जायो। आरो बेनि उनाव जिथु जोंनि थामथि बर' गोजोन गोरोबथा BTR एकर्डआव फैफानाय जिथु 6.3 6.3 बे दफा मथे जिहेतु जोंनि बर' मिडियाम स्कुल BTRआव जेसेबांनाखि स्कुल दं, भेन्सार स्कुल दं, बेखौ सरकारिकरन खालामनाय। BTRनि बायजोआव बर' मिडियाम जेब्लाक भेन्सार स्कुल दङ बेखौ स्पेसियेल कनसिडार बिसेस राय होनानैबाबो सरकारिकरन खालामनाय बे रायखांनाय दं। खिन्थु दिनै नुनो मोन्दों BTR सरकारा जिहेतु भेन्सार स्कुलफोरखौ लाजोबसिगोन BTR ओनसोलाव, खिन्थु BTRनि बायजोआव बे 6.3आ जिहेतु बिसेस राय होनानैबाबो बर' मिडियाम स्कुलखौ लानांगौमोन, बेनि जेबो सरकारिकरन खालामनायनि जेबो राहा लामा लानायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो दाख्लै 21 मार्च खालि जों आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जों बिथांखौबो नारसिनदोंमोन बेखौ मावफुंनो, आरो बिथाङा स्पष्ट बुंदों जे आसाम सरकारा गोदानै स्कुलफोर लानायनि खुनु परिकल्पना गैया। आरो 30 मे खालि जों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि बिथांखौ बिथांनि क्वार्टाराव लोगो हमनानै रायलायनायाव बिथाङाबो स्पष्ट बुंदों जे 6.3नि मथे जितु बर' मिडियामनि भेन्सार स्कुलफोर लानांगौ बा गुबुन भेन्सार स्कुल लानांगौ, बे स्कुलफोरखौ लानायनि सरकारनाव दासिम जेबो परिकल्पना गैथ'आ होनना बुंनायाव जों खोब दुखु मोनदों। मानोना BTRनि बायजोनि जितु बर' मिडियामनि जितु अबस्था खोब दुखुनांथाव। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव गासै 19टा जिल्ला दं। बे 19टा जिल्लाफोरनि मादाव बुंनो थाङोबा 6टासोल' जिल्लायाव बर' मिडियामा मिरु जिरुयै थांनानै दं। बेनिखायनो जों सरकारखौ नारसिनगोन, बेनि थाखाय नारसिनदों आरो नारसिनगोन जोङो जे थाबैनो जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरखौ आरो जोंनि सोलोंथाइनि जेब्ला उसुबिदाफोर दं बेखौ थाबैनो बोस्रांना होनांगौ होननानै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायना थागोन। खौसेथि बर' सुबुं आफाद थाखासेयावबो जिथुनिखि गोदानै जोनोम जादों UBPF, बेनि सोमोन्दै सारा मा बुङो? बिथाङा मा गोरोन्थि मावदों? गाम्बारू मोसाहारि बिथाङा मा गोरोन्थि मावदोंमोन? बिसेसकै खौसेथि बर' सुबुं आफाद जितु जोङो 2014 मायथाइनि 18 जुलाइ बे आफादखौ जोनोम होदों। जोनोम होनायनिफ्रायनो BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ गुबुन गुबुन दिगाव जाहाथे दावगानो थाखाय जोङो जोनोम जानायनिफ्रायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ, बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों बिबोबाय थादोंमोन। बिनाय बेलायाव जोङो नैबे सुक्तिनि दारै
थामथि बर' गोजोन गोरोबथानि दारै बेखौ मोनबाय खिन्थु बे आफादखौ दाजेनगिरिनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि गाम्बारु मोसाहारि बिथाङा जिहेथु माखासे भुल मावनायनि थाखाय बिथांखौ जोङो लाखिनो ब्राब्रा नाजादोंमोन खिन्थु जों हादिया बेखौ सरकारानो बोख्लायबाय बिथांनि माखासे एलिगेसननि थाखाय एलिगेसनखौ बिथांनो काउन्सिला 6 दान होनायावबो बिथाङा क्लियारिफाइ होनो हायाखैमोन गतिके बिथांखौ बोख्लायना दोनथ'दों चेयारमेन पस्टनिफ्राय CM हिसाबै दाबो दं बिथाङा दाख्लै नोंथांमोननि माखासे निउस ससियेल मिडियायाव जों मोन्दों बिथांनि बेकग्राउन्डनिखौ थाखाय मोनसे माबा मोननो थाखाय प्लेटफर्मनि थाखाय बिथाङा मोनसे आफाद दादों होनदों खिन्थु आफाद दायोब्ला थारमाने मा जायो बुस्थुआ बयहाबो बे डेम'क्रेटिक माबायाव गणतन्त्र देशआव बयहाबो गोदान गोदान आफाद दानायनि मोन्थाय दं जों बेखौ बुंगोन खिन्थु मोनसे आफादा जुदि सोरजोंबा चेलेन्ज नांनो थाखानाय आफादफोरजों चेलेन्ज नांनो बा सोरजोंबा चेलेन्ज नांनो होननानै दायोब्ला बे माहारिनि बेसेबां मोजां खामानि मावनो हागोन जोंहा बेयाव मोनसे सन्देह दं बिथाङा बुंदों जे खौसेथि बर' सुबुं आफादा जिखिनि खामानि BKWSनि गेजेराव बेसेबां खामानि मावनो गोनां दं बेखौ UBPआ मावनो हायाखै बिनि थाखायसो बिथाङा UBPF आफादखौ दादों होननानै बिथाङा बुंदों दा जों खौसेथि बर' सुबुं आफाद होनबा जों एसे बारायनानै बुङा भारत सरकारजों बे गनायथि मोननाय मोनसे आफाद आसाम सरकारजों गनायथि मोननाय आफाद भारत सरकारा जोंनि बर'फोरनि जेंनानि सायाव माबा मोनसे रायलायनांगौबा जोंखौ लेंहरनासो रायलायो बेनिफ्राय आसाम सरकारा माबा मोनसे रायलायनांगौबा जेंनाफोरनि सायाव रायलायबा जोंजोंसो रायलायो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दाफुंनाय 6.3 खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव जों दासिम भारत सरकार आसाम सरकारजों दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफाना गोबां खेब रायलायबाय खिन्थु गाम्बारु मोसाहारिया ओरैबायदि खालामदों गावनि चेयारमेन पस्टआ थांनायनि थाखाय बे आसाम सरकारखौ केस होना दोनदों खिन्थु गाबोननो जुदि सरकारा बिनि माबाया मोनफिनोब्ला चेयारमेनखौ मोनफिनोब्ला बिनि आफादा बायना थागोन थारमाने चेयारमेन मोननो आन्थाल'सो बे आफादखौ दादों बियो आरो जायफोर मानसिखौ लानानै दादों बेखौथ' जों बुंबाय थाला थारमाने नंगौ खोथाखौ जुदि गले गले बुङोबा मानसिफ्रा नंखाय सानो आरो नंखाय खोथाखौ जुदि सोरबा गले गले बुङोबा बेखौ नंगौ सानफ्राङो दा बिथांनि जिथु एलिगेसन आं थोंजोङै बुंनो थाङा बिथाङा मोनसे समाव मिलायनो थाखाय सुस्रांनो थाखाय आंखौनो गले गले दायित्व होदोंमोन जायफोरजों बिथाङा लेना देना दंमोन एलिगेसन दंमोन आं बिथांमोनजों रायज्लायनांगौ मोनदों थारमाने आं दिनै मिडियायाव खुला खुलि बुंनो नागिराखै मानोना जोंनि बिदा फंबायनि गेजेराव आं बे बाथ्राफोरखौ थारमाने बुंनानै बांद्राय गुबुंले खालामनो नागिराखै जोंखौ मावनो हादों हाया बोरै मिथिखोबलाय जों दाख्लै बावैसो भारत सरकार आसाम सरकारजों जोंना भिडिअ कनफारेन्स जाबाय बे मिटिङाव मोनसे टाइम बाउन्ड लादों जोंनि काउन्सिलखौ दाफुंनाय नैबे 3 दाननि गेजेराव जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि सोसोनाय समस्ति दानाय बिसायख'थिसिम लांनो नागिरबाय बे खबर दंना गैया बेलाय गाम्बारु मोसाहा खबर दंना गैया बेखौ सोर मावदों खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा मावाखैबा सोर मावदों बेखौ गाम्बारु मोसाहारिया हारसिंल'सो बे गावखौ थारमाने गाव प्लेटफर्म मोननो गाव बासिनो थाखाय जेरावबो स्पेस मोनैखाय बियो मा खालामदों माखासे हांगु फांगु आवगोलाव एसे एरायना थानाय मानसिफोरखौ लानानै बे दादों थारमाने बे अर्थ गैया थारमाने आफाद दानाया राइट दं बेहा जुदि जाथिनि मोजां खामानि मावनो होननानै सिन्था खालामना आवगायबोदोंबा खिन्थु बिनि मेडियायाव बाइट होनाय मानायखौ जों नायबाय थादों जोंखौ थोंजोङै सोंखारिना बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादा समाजनि खामानि मावनो हाबाखै होननानै मावनो हायाखैबा गोदो गावबो मावनो हायाखै नामा गाव नेहाथारि जानाय समाव गाव नेहाथारि गारनायाथ' बारा गोबाव जायाखै लेङाइ आफादगिरिनिफ्राय ओंखारलांनाया बारा गोबाव जायाखै बे थानाय समावबो मोजांमोन दा ओंखारलांनाय समाव UBPआ गाज्रि जाबाय नङा होमबा गावहा थारमाने भाग मोनैनि थाखाय सेयाराव थानो मोनैनि थाखायसो बोराबदों बियो गाबोननो जुदि चेयारमेन फैबा वेलकाम UBP जालायगोन बे बारा गिदिर खोथा नङा बारा गोबाव नोरजिया बे आफादा जों मिथिगौ बेयाव थानाय साफ्रोमबो आफादाव बिबान लानाय साफ्रोमबो बिनि दैदेनगिरिफोरखौ जों गासिबो स्केन खालामना दोनदों जों दा खुला खालामथ'वा बे बाथ्राखौ बिदा फंबाय गेजेराव BKWSआव हारिमुनि थाखाय 15 लाख रां फैनाय दङ बेनि गेजेरावबो जे काउन्सिलाव फैसा गामिनिफ्राय जे रेजिस्ट्रेसन खालामनायाव फैसा लानायखौ जों माने खोनानो मोन्दों बिनि सायाव सारा मा बुंदों बिसेसके बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद मोननैजों आलादा बुस्थु काउन्सिलखौ सालायदों सिपजों लोगोसे बिथांमोननि EMफ्रा जोङो स्किमबो होनो हाया मा जादों जोङो बोरै लादों जों बेखौबो बुंनो हाया खिन्थु जोंना थांखिया जाहैबाय खौसेथि बर' सुबुं आफादना नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ
दाफुंजोबनाय गामि सोसननाय समस्ति दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बिनि रां बावजा बारायहोनाय बेखौ मोनसे मडेल मोनसे काउन्सिल दानाया जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिजिं खिन्थु जोङो बे काउन्सिलाव थानानै जों काउन्सिलाव मा जादों जों बेखौ दिथा लाबाय थानाया जोंनि खामानि नङा बे बर' फरायसालिफ्रावबो नन ट्राइबेल फोरोंगिरि बिथांमोना फोरोंगिरि जानानै दङ बेयाव माने उन्दै फरायसाफोरा माने सोलोंथाइ लानायाव एसे उसुबिदा जाना दं बेनि सायाव बे जेंनाखौ जों आवगोलनिफ्रायनो जोङो सरकारखौ बुंबाय आरो जों रायलायदों जिहेतु बे आयदायाव दुलाराय बर' फरायसा आरो सोलोंथाइ आयदायाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बे बांसिनै खामानि मावदों बे लेभेलाव आरो जों बिथांमोनजों थाफानानैबो जों खामानि मावदों जोंबो बुंबाय थादों थारमाने बेनिखायनो जों खावलायबाय थादों सरकारखौ जों खावलायबाय थादों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोदों दिनै जाफुङाखैबो होनना जों बुङाखै जाफुंदों मोनसे लेभेलसिम नङा होमबा खिन्थु दिनै नुदों जों गोबां बर' मिडियाम स्कुलफोराव बर' राव रोङै फोरोंगिरिफोरखौ थिसनदों जों गुबुन हारिखौ बर' मिडियाम स्कुलाव थिसननो मोना होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बुङाखै जों बुंदों गुबुन हारियानो जाथों खिन्थु बर' राव गोरों जानांगोन बर' राव रोंनाय फोरोंगिरिफोरखौ बर' मिडियामनि स्कुलफोराव थिसननांगौ होननानै दिनै सिमेन्ट-सापरि एसबि बडि बर' हाइ स्कुलाव 7 जन दङ राव रोङि आरो गोबां एलपि स्कुलफ्राव बर' राव रोङि गोबां फोरोंगिरिफोर दङ हयथ' नोलोबारि हाइ स्कुलावबो बर' राव रोङि फोरोंगिरि दं खोमा खिन्थु रावखौनो रोङाब्ला बोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ होनो गतिके गुन गोनां सोलोंथाइ होनोब्ला बे रावनि सायाव बेहा गियान थानांगोन गतिके जों खावलायगोन जेसेबांनाखि राव रोङि फोरोंगिरि दं बेखौ बोख्लायनानै जोंनि बर' राव गोरों फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय जों खावलायगोन आरो जोंना मोनसे खावलायनाय बिटिआरआव जिहेतु स्पेसियेल टेट जादों बर' मिडियामनि थाखाय जोंबो बिटिआरनि बायजोआव बर' मिडियामनि थाखाय आलादा टेट जानांगौ होननानै जोंबो खावलायबाय थादों खिन्थु बेयाव आलादा टेट जानायखायनो गोबां बर' लाइमोनफ्रा टेटआव पास जानो हादों खिन्थु जोंना आलादा रोखोमै बर' मिडियामनि टेट पार्टिखाय बिटिसिनि बाहेरायाव जोंना थारमाने पास जानो हाबाङाखै खिन्थु जोंबो दिनै डिमान्ड खालामदों जोंनि बे फोरोंगिरिफोरनि आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय जोंनावबो आलादायै टेट पार्टि नांगौ होननानै जों सरकारखौ नारसिननाया जोंनिफ्राय थागोन